नोंथाङा सुमफ्राम फिथाइखौ सरासनस्रा फिथाइ होनना सानो नामा? सुमफ्राम फिथाइखौ जों बयबो जायो, नाथाय सुमफ्राम फिथाइनि मुलाम्फाखौ जों गोबाङानो मिथिया। सुमफ्राम फिथाइखौ जायोब्ला देहानि थाखाय गोबां मुलाम्फा मोनो। सुमफ्राम फिथाइया देहानि थाखाय जोबोरैनो गोनांथार आरो देहानि थाखाय मोनसे मोजां फिथाइ। सुमफ्राम फिथाइजों लोगोसे गोरलै बिजौआबो देहानि थाखाय जोबोद मोजां। सुमफ्रामनि गोरलै बिजौखौ जायोब्ला देहायाव उदै सानाया मोजां जायो। सुमफ्राम फिथाइनि सिङाव जों भिटामिन सि, एन्टिअक्सिडेन्ट, फस्फरास आरो फाइबारखौ जों मोननो हायो। बेनि थाखायनो सुमफ्राम फिथाइखौ जायोब्ला देहाया जोबोरैनो मोजां जायो। सुमफ्राम फिथाइया देहायाव जानाय डायबिटिस एबा सुगार बेमारखौ दबथायनो हायो आरो सुमफ्राम फिथाइनि बिलाइखौ दैजों लगायना लोङोब्लाबो नोंथांनि देहायाव थानाय डायबिटिस एबा सुगार बेरामा 100% गाहायाव फैयो। सुमफ्राम फिथाइया देहानि हार्टनि थाखायबो गोनांथार। सुमफ्राम फिथाइ आरो सुमफ्राम बिलाइनि मोन्नैबो सिङाव भिटामिन सि आरो एन्टिअक्सिडेन्ट थायो, जाय हार्टनि रोदा आरो मोदोमखौ गाज्रि जानायनिफ्राय रैखा खालामो। बेनि अनगायैबो सुमफ्राम फिथाइया देहानि बिजानुफोरखौ सुस्रांनानै देहाखौ गोग्गो लाखियो आरो सुमफ्राम फिथाइयाव माखासे पटासियामबो थायो, जाय नोंथांनि देहायाव जानाय ब्लाड प्रेसारखौबो दबथायना दोनो आरो रोदाफोरखौबो गाहामैनो लाखियो। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां! MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, निउर'सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थ'मलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्र'एन्टार'लजिस्ट, निउर'साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थ'पेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।